गुरेसराव गोदानै इलेक्ट्रिक स्कुटि नि शोरूम बेखेवदों। सासे गोख्रों फालांगिरि प्रदीप बसुमतारीनि नाजानायाव गरेसर नोगोराव गोदानै D&B मटर्सनि शोरूम बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर नोगोराव दिनै गोदानै इलेक्ट्रिक स्कुटि शोरूमखौ बेखेवबाय। दिनैनिफ्राय गरेसराव इलेक्ट्रिक स्कुटि मोननो हासिगोन। गरेसराव गोदानै बेखेवनाय D&B मटर्स डिलाराव नोंथांमोनहा इलेक्ट्रिक स्कुटिखौ नोंथांनि गोसो बायदि मोननो हागोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ भूमि अट'मबाइल कम्पानीनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ गरेसर नोगोरनि बास स्टेन्डनि साखाथियाव थानाय D&B मटर्स शोरूमाव फैनानै लांफैनो हागोन। नोंथांमोना गिबिसिन D&B मटर्स शोरूमाव मोन 8 मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोननि गोसो जानाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ 64,000 निफ्राय 92,000 रांनि गेजेराव इलेक्ट्रिक स्कुटिखौ मोननो हागोन। नोंथांमोना जायखिजाया इलेक्ट्रिक स्कुटिनि थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 जानबुं नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। गरेसराव D&B मटर्सनि मोनसे डिलार मोनसे खुलिदों। जिहेतु जोंना मेन माबाया नावकाटानि ब्रान्च हिसाबै जों गरेसराव दिनै बास स्टेन्डआव गोदानै दिनै आराम्भ खालामदों। आरो बेवहाय जोंना टटेलि 8टा मडेल दङ दा स्कुटिया। फार्स्ट मडेला जोंना लवेस्ट प्राइसआनो जाबाय 64,000 आरो जिहेतु पेट्रल स्कुटियाव दामा एसे बारा जायो बे हिसाबै जोंना एसे खम आरो रायजोआ जाहाथे सुबिदा जायो सुबिदा हिसाबै जों माखासे मडेल लाबोबावदों आरो दा जोंना बे फाइनेन्सनिबो एभेलेबेल फाइनेन्सनि थाखाय टेनसन गैया आरो जों गंफ्रोमबो स्कुटिजों गंसे गंसे हेलमेट फ्रि होयो जेराव जाहाथे सलायनाय उसुबिदा जाया आरो जोंना बेटारि बेकआपआ जाबाय जितु 64,000 आव जों लवेस्ट मडेलाव फानो बे जाबाय 70 किल'मिटार खारगोन आरो खेबसे अन टाइम चार्जआव आरो चार्जआबो जोंना 3 घन्टासो होबानो जायो फार्स्ट टाइम 3 घन्टासो होयोबा 70 किल'मिटार खारगोन आरो बाखि 70 किल'मिटार खारनायनि उनावबो बायसान्स जुदि गारिया बहाबा बेटारि ल' चार्ज जाबाबो 1 बा 2 किल'मिटार खारनाय बेकआप थाफिनो आरो बे सुबिदाखौ जों होनाय जादों आरो फाइनेन्सआथ' ल' डाउन पेमेन्टआवनो जागोन ओमफ्राय फाइनेन्सनि थाखाय गासैबो बेहायनो जगाजग खालामनो हागोन आरो जेराव थांना RC आरो आधार कार्ड आरो पान कार्ड लाबोबानो जोंना फाइनेन्स एभेलेबेल आरो गरेसर बास स्टेन्डआव जोंना इन्सुरेन्स आरो लाइसेन्सनि माबाफोर दा जोंना माबाया स्पिडा खारथाया बे 25 किल'मिटारनि खमाव थायो नालाय ओंखायनो ल' स्पिडनि गोलैयो बे दा जोंना माबा नांथ'आ आरो बे RCनि सुबिदा RCनि गोनांथि गैया दा RC नाङा इन्सुरेन्सनिबो माबा गोनांथि गैया आरो जोंना बे फिउचार दंखायो जिहेतु सेन्ट्रेल लक थायो बे नोङो सालायनायाव बबाव थाङोबाबो लाखिना दोनबा जुदि सेन्ट्रेल लक अफ खालामो गावनो साइरेन सोरबा हमोबा सोरबा नारोबा गारिया साइरेन होबाय थागोन आरो बे सुबिदाया दङ। इन्सुरेन्स नांगोन ना बे गारिखौ सालायनो थाखाय इन्सुरेन्सनि दाबो बेबायदि प्रयजन जाथ'वाखै जिहेतु इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय दाबो बेबायदि माबा फैयाखै नम्स फैयाखै उनाव जुदि फैयोबा बेनि थाखाय उनाव प्रसेस खालामनाय जागोन लाइसेन्सनिबो गोनांथि गैथ'वा खिन्थु थायोब्ला मोजां आरो हेलमेट लानाया गोनांथिथार मानोना गावनि सेफटिनि थाखाय हेलमेटआ नांथारगोन आरो गरेसर ओनसोलनि रायजो राजाखौ मोनसेल' दा खावलायदों आं खेबसे फैनानै नायफै भिजिट खालामफै जोंना गारिया मारै बा पेट्रल गारिया मारै जोंनि गारिया मारै बेखौ जों खेबसे नायनो बा जोंनाव बे माबानिबो थागोन टेस्ट ड्राइभनि थाखायबो गारि थागोन सलायना नायनो हागोन आरो আজি আমাৰ ইয়াতে গুৰেশ্বৰৰ আমাৰ বাছ ষ্টেণ্ডৰ ওচৰত DB মটৰ্ছ নামৰ এখন বিপণী তেওঁলোকে স্কুটি DB মটৰ্ছ ইলেক্ট্ৰিক স্কুটি বুলি কৈছে দোকানখনৰ নাম তেওঁলোকে আজি উদ্বোধন কৰিছে আৰু উদ্বোধক হিচাপে মোক আজি আমন্ত্ৰণ জনোৱাত মই আহিছোঁ আমাৰ দুগৰাকী প্ৰপ্ৰাইটাৰ নাৰ্জাৰী আৰু দেৱনাথ ডাঙৰীয়া দুয়োকে মোৰ ফালৰ পৰা শুভেচ্ছা জনাইছোঁ তেওঁলোক ভাল মডেলৰ আনক স্কুটি আজিকালি
ইলেক্ট্ৰিক ভেহিকলছো ওলাইছে আৰু ইলেক্ট্ৰিক ভেহিকলছ যিহেতু গ্ৰীণ এনাৰ্জি পাছলৈ হয়তো তেওঁলোকে ইলেক্ট্ৰিক স্কুটি যেনেকুৱা হ'ব আমাৰ অঞ্চলটোৰ কাৰণে গ্ৰীণ এনাৰ্জি কৰিব পৰাকৈ মই আৰু অকণমান আগলৈ ভাবি পেলাই কথাটো ক'লোঁ তেনেধৰণৰ প্ৰডাক্ট যাতে যেন ৰাখে শুভেচ্ছা জনাইছোঁ ভাল হওক আমাৰ গোৰেশ্বৰবাসী ৰাইজৰ অঞ্চলটোৰ মানে উন্নতি হওক তাকে মই শুভেচ্ছা জনাই আজি মই উদ্বোধন কৰিলোঁ ইয়াৰে থেংক ইউ